बिथांमोना मोनसेबो खामानिखौ डिजिटेलाइज खालामनानै गालाङाखै गोबां बेले बेजेनि गेजेरजों खामानि मावलांदों आरो जायनि थाखाय दिनै बिटिआरआव 2900 कोटी थाखा लायबिलिटि जानानै दङ दाहार फोनांनानै गालांदों बेबायदि माखासे समस्यायाव गोलैनो गोनां जादों बे गासै समस्याफोरखौ सुस्रांनो थाखाय खामानिखौ सिस्टेमेटिक मावलांनांगौनि थाखाय दिनै जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर'नि दैदेननायाव थियारि जादों दा बिनि उनावनो जोंनि गेजेराव मा फैलायबाय विधानसभा बिसायख'थि फैबाय विधानसभा बिसायख'थि फैनायनि उनावहाय मा जाबाय लकडाउन जाबावबाय कर'ना भाइरासनि थाखाय आरो दिनै बिसायख'थि जाबावबाय बेखिनि समनि गेजेरावहाय अब्लाबो जेसेबांखिनि हायो बिटिआरआव इउपिपिएल आरो बिजेपिनि सरकारा खामानि मावनो नाजादों आरो खामानि मावदों थांनाय समावहाय गुडविलनिफ्राय जोंनि बिटिआर सरकाराव 700 किल'मिटारनि लामा मावनाय जादों इउपिपिएल आरो बिजेपिनि बे सरकारा दा बिनि अनगायैबो जोङो खालि लामा दालां जाबाल' जों बेखौ जौगानाय होननानै बुंनाय नङा जोङो सोलायनो लुबैदों सोलायनो गोनांबा जों मानसि हिसाबैबो डेभेलप जानांगोन जोंनि लामाया मालब'नि जाबाल' जानाय नङा जोंनि दालाङा सनानि जाबाल' जानाय नङा बे दालां लामाया जाखाबाय थागोन नाथाय जों मानसि हिसाबै जुदि डेभेलप जायाब्ला जे बेयाव जोङो जेबो सोलायनाय मोननाय नङा दा बेखायनो जों मानसि हिसाबैबो सोलायनो गोनांबा जोंहा माखासे खामानि मावनो गोनां दङ सोलोंथाइनि बिथिङाव जोंनि रांखान्थिनि बिथिङाव जितु जोंनि समाजखान्थिनि बिथिङावहाय जा माखासे माने खामानि मावनो गोनां दङ दा बेफोर खामानिखौ मावफुंबासो जों थार सोलायनायखौ मोननो हागोन दिनै जों गोरिब गुन्द्रा मानसिफ्राबो सोलायनो लुबैदों परिबर्तन जानो लुबैदों दिनै जोंनि बर' मानसिफ्रा बांसिनै बर' सुबुंफ्रा दिनै खामला मावनानै जाग्राफोर दङ हालेवनानै जाग्राफोर दङ थेला बोनानै जाग्राफोर दङ आरो बे हालेवनानै जानाय थेला बोनानै जानाय खामानि मावनानै जानाय जि जेंना जि समस्या बे समस्याया दिनैनि नङा जुग जुगनि बे मोनसे समस्या दा बेखौ जों समाधान खालामनो नांगोन सासे खामला मावग्राया सोलायनो गोनांब्ला जों सोरखौ लानानै सोलायनो निश्चय जोंनि गथायफोरखौ लानानैनो जों सोलायनायनि आसाखौ खालामनो नांगोन सासे खामला मावग्रानि फिसायाबो मास्टार जानांगोन डक्टर जानांगोन इन्जिनियार जानांगोन सासे मोजां मानसि जानो नांगोन दा बेबायदि जानो गोनांब्ला ओंखायनो जोङो सोलोंथाइ बिथिङावबो जोंनो सोलायनाय नांगौ आरो जोंनि साफ्रोमबो सुबुङा सोलायनो थाखाय गावनि गथ'नि सायाव आसा खालामनांगोन बयबो सिन्था खालामनो हानांगोन आंनि गथ'खौ आं मोजाङै लेखा फोरोंनि आंनि गथ'खौ आं मास्टार खालामनि प्रफेसार खालामनि आरो जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा बेबायदि जानो गोनांब्ला जोंनि गामिनि एलपि स्कुलाव फरायनानै जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा लेखा गोरों जानांगोन दा बेखायनो दिनै जोंनि गामिनि एलपि स्कुलाव मा समस्या दङ बेखौ दिनै बिजिरनो गोनां जादों जों नुदों जोंनि गामिनि एलपि स्कुलफ्राव जा मास्टारनि समस्या दं सासेल' मास्टार दङ क्लासानो जाया गथ'फ्रा बे स्कुलाव फरायनानै लेखाखौनो रोङा दाना बे स्कुलाव सोर फरायो जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रासो फरायो दा गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा जुदि लेखा गोरों जायाब्ला बे स्कुलाव फरायनानै अब्ला जोंनि समस्या बहा जोबनो जों बोरै डेभेलप जानो दा बेखायनो प्रमद बर' बिथाङा गावनि आखायावनो बे एजुकेशन डिपार्टमेन्टखौ लानानै बे बेलायाव सोलोंथाइनि बेलायाव मोनसे सोलायनाय लाबोनानै जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसाफोरखौबो लेखा गोरों खालामनायनि मोनसे सिन्था खालामदों आरो बिनि अनगायैबो दिनै जोंहा रांखान्थिनि जोंहा माखासे समस्या दं जोंनि गामिफ्राव गोबाङानो दिनै जौ फाननानै जायो आं दहायनो बुंदों खामला मावनानै जायो थेला बोनानै जायो बेबो जोंनि बिराद गिदिर मोनसे समस्या दा बे समस्याखौ जोङो पार्मानेन्ट सलुसन खालामनांगोन पार्मानेन्टलि जों बेखौ सलुसन खालामनांगोन नाथाय बेखौ जों पार्मानेन्ट सलुसन खालामनो गोनांब्ला खुन्दुं राननानै कम्बल राननानै मिसिन राननानै बेयो जोंनि समस्या समाधान जानाय नङा दा बेखायनो आं खावलायदों दा जोंनिया मानसिफ्रा बांसिनै आइजोफ्रा खुन्दुङाव लब जायो कम्बलाव लब जायो मुस्रियाव लब जायो जाया होमब्ला दा बेखौल' लब जाबाय थायोब्ला जोंना जुग जुगनि थाखाय जोंनि समस्या जोबनाय नङा दा बे समस्याखौ समाधान खालामनांगौनि थाखाय दिनै बिटिआर सरकारा माखासे डिजाइन खालामदों माबोरै जोंनि गोरिब गुन्द्राफोरनि रांखान्थियारि समस्याखौ समाधान खालामनो दा ओंखायनो दिनै बड'लेण्डआव मोनसे मिशन लादों फार्स्ट गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड फिग मिशन होननानै अमानि मिशन अमा मिशन बिनि उनावहाय दाउनि बोरमानि नानि थालिर गायनायनि लबार दंफां गायनायनि बेफोर माखासे मिशनफोरखौ लानानै दिनै जोंनि समस्याखौ जोङो पार्मानेन्ट समाधान खालामनो नागिरदों